आं बे स्कुलाव क्लास 6आव फैदों क्लास 6नि 2 नं फुराबारि जोंहानि न'नि अबस्थायाथ' गाज्रिसो बे आं ड्रपआव थानांदोंमोन ओमफ्राय बे स्कुलाव फैनानै मोजां सोलोंथाइ लानो हाबाय आरो फरायसालिनि मेट्रिक आनजाद आं फार्स्ट डिभिजन थांनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों मेममोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बिथांमोना आंखौ अरायबो थुलुंगा होनायनि थाखाय मोजाङैनो थुलुंगा होबाय थायोमोन 72 बड'आव आं MIL आव 92 मोन्दों आरो इयुनाव गोनां बा जाहाथे बिथांमोनाबो मोजां फरायलांनानै जोंनि फरायसालिखौ नामदांखा खालामो बेखौनो बुंनो सानो बेहायथ' क्लासरुमफोरा बिराद प्रब्लेम ओमफ्राय बिनि थाखायनो क्लासरुमफोरखौ नांगौ जायो आरो इयुनाव मा जानाय आं कमार्स लाइनाव थांनो सानदों बेंकनि निफ्राय फरायनायमोन बेयाव ओमफ्राय दायो क्लास 10 फरायनानै मेट्रिक होबाय आनजादा आंनिया सेकेन्ड डिभिजन जाबाय ओमफ्राय हिन्दीयाव आङो नाम्बार माखाय मोनबानो माबा फार्स्ट डिभिजन जागौमोन फरायनायनि माबाफोर उसुबिदा दङ औ बेयाव बहुद उसुबिदा दोङो क्लासरुमाबो मोनबाल' दोङो ओमफ्राय फोरोंगिरिफोरनि मायबा प्रब्लेम फोरोंगिरियाबो बहुत खम बेयाव बे माने फोरोंनायाव बहुत खस्थ' जायो बेसां इंलिस आरो हिन्दीया एखे जायो आरो बैफोराथ' बेलेग एक्सट्रा जायोना बेखायनो जोंनिया माने टिचारफोरा क्लास लानायाव खस्थ' जायो इयुनाव फरायनानै मा जागोन आं साइन्स लागोन होननानै सानदोंमोन ओमफ्राय बिदिनो टिचिं जागोन सानदोंमोन आरो आं कलेज लेभेलाव खुलुमबाय सिगाङावनो आं बड'लेण्ड बुब्लिखौ साबायखर होदों जोंनि बे रौता कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयआव फैनानैहाय जोंनि रिजाल्टनि गुमुर लाफैनायनि थाखाय हामबाय होनदों दिनै जोंहा रिजाल्ट 100% पास खालामदों 12 स्टुडेन्ट एपियार खालामदोंमोन बेनि गेजेराव 12 गासिबो पास खालामदों सेकेन्ड डिभिजनाव 12 स्टुडेन्ट एपियार खालामदोंमोन बिनिनो गासिबो पास खालामदों फार्स्ट डिभिजनावहाय सानै लेटार मार्क लाखिदों सानै स्टुडेन्टआ आरो सेकेन्ड डिभिजनावहाय 8 गथ'फोरा पास खालामबाय सेकेन्ड डिभिजनावहाय आरो थार्डआवहाय सानै गथ'फोर जोंनि स्कुला मोनसे 24/7 डेज थानो गोनां मोनसे स्कुल रेसिडेन्सियेल स्कुल आरो 6निफ्राय 10सिम दङमोन नै देग्लाय बोसोरनिफ्राय हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड खालामनाय जाबाय जों नोंथांमोना जुदि गुगोलाव नायबोला नेटआव नायबा मोनगोन बे स्कुला माबायदि गभर्नमेन्टआ बहुत उसुबिदानिफ्राय डिप्राइभ जानाय गथ'फोरनि थाखाय बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन 2004आवहाय आरो जोंनि आसामावहाय 2007आवहाय बे फैदों जोंनि उदालगुरियाव बे स्कुलाव दिनै जि गथ'फ्रा जिबायदि रिजाल्ट खिथिबाय गंथाम KGBB दङ आरो जि रिजाल्ट खिथिबाय बिनि थाखाय जों गोबां गोजोनदों मानो होनब्ला बे गथ'फ्रा जेब्ला फैजेनदोंमोन अब्ला एकदम गासैबो खेथ्रआवहाय बेकवार्ड अबस्थायावहा दङमोन हेल्थखौ लानानै जा बा एकाडेमिकेलि बिसोरो एकदम गारां सिनाय मोनि क सिनाय मोनि बायदि अबस्थानि गथ'फोरमोन आरो बिसोरखौ बोखांनो थाखाय जोंनि बेयाव थानाय स्टाफफोरा जथेस्थ' खस्थ' खालामबाय अबयसे नैबेखौ बुंनांगोन मोननै मिडियाम जानायनि थाखाय नांगौ बायदि जों बिसोरखौ क्वालिटि एजुकेसन जिमान होनो आसा थाब्लाबो जों होख'नो हायाखै मानो होनब्ला क्लासरुम जाहा गैया मोनसे क्लासरुमावनो जोङो मोननै मिडियामखौ फज'नानैहाय क्लास लानो गोनां जानायाव जाहा गोबां खस्थ' जायो आरो मिडियाम हिसाबै मिडियाम मोननै होननानैहा जाहा थोजासे टिचार गैया साथाम टिचारानो जोङो मोनसे मिडियामखौ कभार खालामनाय हिन्दी आरो इंराजिखौ नागारनानैहाय बाखि जिथु मेथ्स आरो साइन्स ससियेल साइन्स बड'
बेखौ लानो थाखाय जों मोननै मिडियाम जानायनि थाखाय जोंहा थोजासे फोरोंगिरिया थोआ जों साथाम साब्रै बेबायदि टिचारजोंनो जों मोनसे मिडियामखौ जों कभार खालामनो गोनां जायो अनेक समाव बे मेट्रिकनि समावथ' जों गोबांथार खस्थ' खालामनांबाय जोङो हर मानि जोङो लाइटनि बेबस्थायाबो जा थोजासे नङा जों ममबाथिजोंब्लाबो गथ'फोरखौ जों फोरोंबाय आरो बिसोरो गोबां हेल्थ लानानैबो खोब मोजां नङि गथ'फोरबो दङमोन अब्लाबो जों बिसोरनि हेल्थनि बागैबो जों नायनाय जादों बिथांमोनखौ जोङो माखासे भिटामिन्स बा निउट्रिशियास फुड्सफोर जानानै जाहाथे बुंनाय दोङो कि हेल्दी माइन्ड इज इन हेल्दी बडि बिनिखायनो जों बिसोरहा बडि फिजिकेलि बिसोरो स्ट्रं बा हेल्दी जाब्लासो बिसोरो गोसो होनो हागोन सानना जों बेखौबो बेबस्था खालामनाय जादों एकदम थोजासे गैया क्लासरुमा जोंहा गंथामल'सो आरो नै बेरानि मोननै रुम होनाय जादों बेयावनो जों 6 to 10 क्लासखौ जोङो क्लास लानाय जायो फोरोंगिरिनि गोबां अभाबथार जों गोबांथार खस्थ' जों सासे टिचारानो 7-8 साबजेक्ट जों लानो गोनां जायो आरो जों बेखौनो गिनाय मोन्दों दायो नै जों हायार सेकेन्डारि दा आपग्रेड जाबाय बेयावबो जों टिचारखौनो जोंखौनो जायफोरा मास्टार्स डिग्रि दङ बिथांमोनखौ आपग्रेड खालामनाय जागोन जों माबायदि कभार खालामगोन जोंहा दानिफ्राय सिन्था दङ बेनिखायनो जों अथ'रिटिफोरखौ आरो गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन जाहाथे जिहेतु क्वालिटि एजुकेसन होनाया जोंनो एजुकेसननि थांखि एम अब्ला अलराउन्ड डेभेलपमेन्टआनो जिहेतु एजुकेसननि एम बे हिसाबै बेखौ सिन्था खालामनांगोन थोजासे जोंनो स्टाफ काम इनफ्रास्ट्राक्चार जोंनो होनांगोन बेखौ जोङो खावलायो बेयावहाय BPL केटेगरिनि गथ'फोर दोङो आरो ड्रप आउट गथ'फोर दोङो जाय अरफेन सिंगल पेरेन्टस बा एकदम अरफेन गथ'फोरखौ बेयाव जों फार्स्ट प्रायरिटि होनाय जायो आरो बिदिहै जों बिथांमोनखौ जोङो आपलिफ्ट खालामनायावहाय नाजानाय जायो दा बिथांमोना बिसोर गथ'फ्रा जोंनिनो आखायाव थागोन हायार सेकेन्डारिखौ जोंनो आरो जों दा जिमानखिनि खस्थ' खालामदों बिसोरखौ मोजां रिजाल्ट लाबोनो थाखाय बेनिख्रुइ जों दायो 100% नाजानांगोन होनना गोसोखौ थामथिम खालामदों नंगौ जोंहा गोबां खस्थ' दङ अबयसे खम स्टाफजों जों बिसोरखौ बिदि मोजां एजुकेसन होलांनाया जोंनि थाखाय गोब्राब बयबो मिथिगौ बेखौ थेवबो जोङो बेखौ नाजागोन जोंनि लेबारा आरो बाराद्राय जाबावनांगोन गथ'फोरखौ जों एनकारेज खालामगोन जों इयुन फरायसाफोरनि थाखाय बेखौनो आं मेसेज हरनो सानो किस अफ साक्सेस बेवहा जों साक्सेस जानायनि देरहानायनि साबिखाथिखौ जों मोनो जोङो हार्ड लेबार खालामनांगोन जों गोब्राब खस्थ' खालामनांगोन आरो जों धैर्य हमनांगोन सैसोनांगोन जोङो आरो बिदिनो माखासे जोङो टाइम टेबोल बा बेबायदि माखासे डिसिप्लिन शेड्युल खालामनानैहाय बिसोर फरायनांगोन आरो बेनोसै खस्थ' खालामनायनि फिथाइया जेब्लायबो गोदै जाखायो आरो खस्थ' खालामनांगौ होननानैहाय आं बेखौनो मेसेज हरो बिसोर गथ'फोरनो इयुननि मेट्रिक केन्डिडेटफोरनो खुलुमबाय सिगाङावनो आं बड'लेण्ड बुब्लिखौ साबायखर होदों जोंनि बे रौता कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयआव फैनानैहाय जोंनि रिजाल्टनि गुमुर लाफैनायनि थाखाय हामबाय होनदों दिनै जोंहा रिजाल्ट 100% पास खालामदों 12 स्टुडेन्ट एपियार खालामदोंमोन बेनि गेजेराव 12 गासिबो पास खालामदों सेकेन्ड डिभिजनाव 12 स्टुडेन्ट एपियार खालामदोंमोन बिनिनो गासिबो पास खालामदों फार्स्ट डिभिजनावहाय सानै लेटार मार्क लाखिदों सानै स्टुडेन्टआ आरो सेकेन्ड डिभिजनावहाय 8 गथ'फोरा पास खालामबाय सेकेन्ड डिभिजनावहाय आरो थार्डआवहाय सानै गथ'फोर जोंनि स्कुला मोनसे 24/7 डेज थानो गोनां मोनसे स्कुल रेसिडेन्सियेल स्कुल आरो 6निफ्राय 10सिम दङमोन नै देग्लाय बोसोरनिफ्राय हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड खालामनाय जाबाय जों नोंथांमोना जुदि गुगोलाव नायबोला नेटआव नायबा मोनगोन बे स्कुला माबायदि गभर्नमेन्टआ बहुत उसुबिदानिफ्राय डिप्राइभ जानाय गथ'फोरनि थाखाय बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन 2004आवहाय आरो जोंनि आसामावहाय 2007आवहाय बे फैदों
जोंनि उदालगुरियाव बे स्कुलाव दिनै जि गथ'फ्रा जिबायदि रिजाल्ट खिथिबाय गंथाम KGBB दङ आरो जि रिजाल्ट खिथिबाय बिनि थाखाय जों गोबां गोजोनदों मानो होनब्ला बे गथ'फ्रा जेब्ला फैजेनदोंमोन अब्ला एकदम गासैबो खेथ्रआवहाय बेकवार्ड अबस्थायावहा दङमोन हेल्थखौ लानानै जा बा एकाडेमिकेलि बिसोरो एकदम गारां सिनाय मोनि क सिनाय मोनि बिदि अबस्थानि गथ'फोरमोन आरो बिसोरखौ बोखांनो थाखाय जोंनि बेयाव थानाय स्टाफफोरा जथेस्थ' खस्थ' खालामबाय अबयसे नैबेखौ बुंनांगोन मोननै मिडियाम जानायनि थाखाय नांगौ बायदि जों बिसोरखौ क्वालिटि एजुकेशन जिमान होनो आसा थाब्लाबो जों होख'नो हायाखै मानो होनब्ला क्लासरुम जाहा गैया मोनसे क्लासरुमावनो जोङो मोननै मिडियामखौ फज'नानैहाय क्लास लानो गोनां जानायाव जाहा गोबां खस्थ' जायो आरो मिडियाम हिसाबै मिडियाम मोननै नानिहा जाहा थोजासे टिचार गैया साथाम टिचारानो जोङो मोनसे मिडियामखौ कभार खालामनाय हिन्दी आरो इंराजिखौ नागारनानैहाय बाखि जिथु मेथ्स आरो साइन्स ससियेल साइन्स बड' बेखौ लानो थाखाय जों मोननै मिडियाम जानायनि थाखाय जोंहा थोजासे फोरोंगिरिया थोआ जों साब्रै बेबायदि टिचारजोंनो जों मोनसे मिडियामखौ जों कभार खालामनो गोनां जायो अनेक समाव बे मेट्रिकनि समावथ' जों गोबांथार खस्थ' खालामनांबाय जोङो हर मानि जोङो लाइटनि बेबस्थायाबो जाहा थोजासे नङा जों ममबाथिजोंब्लाबो गथ'फोरखौ जों फोरोंबाय आरो बिसोरो गोबां हेल्थ लानानैबो खोब मोजां नङि गथ'फोरबो दङमोन अब्लाबो जों बिसोरनि हेल्थनि बागैबो जों नायनाय जादों बिथांमोनखौ जोङो माखासे भिटामिन्स बा निउट्रिशियास फुड्सफोर जानानै जाहाथे बुंनाय दोङो कि हेल्दी माइन्ड इज इन हेल्दी बडि बिनिखायनो जों बिसोरहा बडि फिजिकेलि बिसोरो स्ट्रं बा हेल्दी जाब्लासो बिसोरो गोसो होनो हागोन सानना जों बेखौबो बेबस्था खालामनाय जादों एकदम थोजासे गैया क्लासरुमा जोंहा गंथामल'सो आरो नै बेरानि मोननै रुम होनाय जादों बेयावनो जों 6 to 10 क्लासखौ जोङो क्लास लानाय जायो फोरोंगिरिनि गोबां अभाबथार जों गोबांथार खस्थ' जों सासे टिचारानो 7-8 साबजेक्ट जों लानो गोनां जायो आरो जों बेखौनो गिनाय मोन्दों दायो नै जों हायार सेकेन्डारि दा आपग्रेड जाबाय बेयावबो जों टिचारखौनो जोंखौनो जायफ्रा मास्टार्स डिग्री दङ बिथांमोनखौ आपग्रेड खालामनाय जागोन जों माबायदि कभार खालामगोन जोंहा दानिफ्राय सिन्था दङ बेनिखायनो जों अथ'रिटिफोरखौ आरो गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन जाहाथे जिहेतु क्वालिटि एजुकेशन होनाया जोंनो एजुकेशननि थांखि एम अब्ला अलराउन्ड डेभेलपमेन्टआनो जिहेतु एजुकेशननि एम बे हिसाबै बेखौ सिन्था खालामनांगोन थोजासे जोंनो स्टाफ काम इनफ्रास्ट्राक्चार जोंनो होनांगोन बेखौ जोङो खावलायो बेयावहाय BPL केटेगरिनि गथ'फोर दोङो आरो ड्रप आउट गथ'फोर दोङो जाय अरफेन सिंगल पेरेन्टस बा एकदम अरफेन गथ'फोरखौ बेयाव जों फार्स्ट प्रायरिटि होनाय जायो आरो बिदिहै जों बिथांमोनखौ जोङो आपलिफ्ट खालामनायावहाय नाजानाय जायो जाय फरायसाफोरा उथ्रिबाय थानाय बिथांमोननि इयुन दा बिथांमोना बिसोर गथ'फ्रा जोंनिनो आखायाव थागोन हायार सेकेन्डारिखौ जोंनो आरो जों दा जिमानखिनि खस्थ' खालामदों बिसोरखौ मोजां रिजाल्ट लाबोनो थाखाय बेनिख्रुइ जों दायो 100% नाजानांगोन होनना गोसोखौ थामथिम खालामदों नंगौ जोंहा गोबां खस्थ' दङ अबयसे खम स्टाफजों जों बिसोरखौ बिदि मोजां एजुकेशन होलांनाया जोंनि थाखाय गोब्राब बयबो मिथिगौ बेखौ थेवबो जोङो बेखौ नाजागोन जोंनि लेबारा बाराद्राय जाबावनांगोन गथ'फोरखौ जों एनकारेज खालामगोन बेखौ जों इयुन फरायसाफोरनि थाखाय बेखौनो आं मेसेज हरनो सानो किस अफ साक्सेस बेवहा जों साक्सेस जानायनि देरहानायनि साबिखाथिखौ जों मोनो जोङो हार्ड लेबार खालामनांगोन जों गोब्राब खस्थ' खालामनांगोन आरो जों धैर्य हमनांगोन सैसोनांगोन जोङो आरो बिदिनो माखासे जोङो टाइम टेबोल बा बेबायदि माखासे डिसिप्लिन शेड्युल खालामनानैहाय बिसोर फरायनांगोन आरो बेनोसै खस्थ' खालामनायनि फिथाइया जेब्लायबो गोदै जाखायो आरो खस्थ' खालामनांगौ होननानैहाय आं बेखौनो मेसेज हरो बिसोर गथ'फोरनो इयुननि मेट्रिक केन्डिडेटफोरनो दा दिनैनि बे 2020 मायथाइनि जे मेट्रिक आनजादनि जे
फिथाइ बे फिथाइखौ दिनै जोङो कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय रौतानिफ्राय जोंहा 12 जन फरायसुलिया जोंहा आनजाद होदोंमोन। बे आनजादनि गेजेराव जोंहा 12 जन फरायसुलियाबो जोंहा उथ्रिसारनो हादों। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन जोंहा 2 मोननो हादों, 2 लिटार एमआइलाव, आरो सेकेन्ड डिभिजनाव मोननो हादों जोंहा 8 जन, आरो थार्ड डिभिजनाव जोंहा 2। जोंहा बेखौनो बुंनांगोन दि जोंनि बे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव एक्सुवेलि जोंहा बेयावहा ड्रप आउट स्टुडेन्ट आरो माखासे जोंहा न'खराव किसुमान गोरिब थाखोनि जे न'खराव लेखा फराखौ जेनेबा फोरोंनो हायियावहा किसुमान गारनानै थानाय स्टुडेन्टफोरखौ जोंहा बेयाव लाबोनानै फोरोंनाय जायो। बेखायनो जोंहा जेनेका स्टुडेन्ट जानांगौ जिबादि जोंहा गाहाय थाखोआव जेनेबा फोरोंनाय, बे फोरोंनाय बिथिङाव जोंहा जोंहा मेडाम मोना जोबोद खस्थ' मोनो। खारन मानो होनबा ड्रप आउटनिफ्राय फैनायनि थाखाय। बिनि गेजेरजोंनो जोंनि फोरोंगिरिनि नाजानायाव दिनै 2022नि जे मेट्रिक आनजादनि फिथाइ, बे फिथाइखौ जाहाथे जों मोजाङै मोननो हादों। बेखायनो जों जोबोद खुसि, थारमाने बुंस'नो हाया आरो गोरबोनिफ्राय एसेबां खुसि मोनदों जाहाथे जों 12 जन स्टुडेन्टआ जों पास खालामजोबनो हादों। बेखायनो जोंहा मेडाममोनाबो जोबोद खुसि। बेखायनो बिथांमोननि नाजानायावनो दिनै बे पर्यायाव सफैनो हाबाय। आरो बेखौनो बुंनो सानदों, जोंहा बे फरायसालिया गोबाङानो मिथिया, गोबाङानो मिथियो। मानो होनब्ला एक्सुवेलि जोंहा गभर्नमेन्टनिनो बे फरायसालिया, मानो होनबा रेसिडेन्सियेल स्कुल, बेयावनो हस्टेल प्लास स्कुल, जोंहा थानाय जानाय फरायनाय गासै बिथिंनिफ्राय जेनेबा गभर्नमेन्टनिफ्रायनो होनाय जायो। बेसेन नाङै फोरोंनाय जायो बेहाय। बेबादिनो जोंनि दिनैनि बे फिथाइखौ मोननानै जोबोद खुसिसिन मोनदों आरो ड्रप आउट स्टुडेन्टनिफ्राय जेनेबा फिथाइ मोननांगौ, बेबायदि फिथाइखौ जों मोननो हादों। इयुनाव फैबाय थानाय फरायसुलि बिथांमोननिसिम नोंथाङा माबायदि मेसेज होयो? जोंहा फैबाय थानाय फरायसुलिफ्रा जाहाथे दिनै पास जानाय बिथांमोना जाहाथे गोजौ थाखोआव थांनानै जों मोजां साख्रि मोननो हाथों। बिथांमोननि जिउआव सोलिनो हानाय, ड्रप आउटनिफ्राय फैनानै बिथांमोननि जिउआव जाहाथे सोलिनो हानाय, मोनसे अफिसार लाइनाव थांनो हानाय, बा सोरबा APS, ACS बेबादिनो लाइनाव डक्टर, इन्जिनियार बेबायदि लाइनाव थांनानै जाहाथे मोजां जौगानो हागोन, बेखौनो आं आसा फारिनाय थाबाय। नोंथांमोननि फरायसालिनि जि बेबस्था फरायसालिनि, बेयो माबायदि? आं एसे सिगाङाव नुदों नोंथांनि फरायसालियाव थारमाने फिसा मोनसे बेरानि गेजेरजोंबो फोरोंथाइखौ होबाय थादों। दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? माबायदि जाजानायखौ हास्थायगोन? आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि जे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय जोंनि रौता स्कुल, बेयाव जोंहा बड मिडियाम, खारन एसामिस आरो बर' मोननै मिडियाम, मोनसे क्लासाव मोननै मिडियामखौ फोजोबनानै माने फोरोंगिरिफ्रा फोरोंनो गोनां जायो। खारन मोनसे एसामिस मिडियाम फोरोङोबा बर' मिडियामा थालाङो, बर' मिडियामखौ फोरोङोबा एसामिस मिडियामा थालाङो। थारमाने मोनसे क्लासाव सानै फोरोंगिरि हाबना फोरोंनो हानायथ' असम्भबखा। बेखायनो जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे जोंनि बे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय रौता स्कुलावहा जाहाथे जोङो क्लासरुमखौ थाबैनो बानायना होगोन, आं बेखौ आसा फारिनाय थाबाय गभर्नमेन्टनिफ्राय। जाहाथे गोबां खस्थ'जों जोङो क्लासखौ लानो गोनां जायो जोंनि मेडामफ्रा। खारन नुखादों बेरायाव गरमनि दिनाव इसेबां गाहाय बेरायावहाय जों खस्थ'यै फोरोंनो गोनां जायो। जेनेका माने कन्डिसन गाज्रि जायो आरो स्टुडेन्टनि हालोदाथ' फोरोंनायाव जिखिनि गोसो लानांगौ बेखौ सान्दुंजोंसो सहायना थानो गोनां जायो। बेखायनो बेखौ नोजोर बोनानै जोंनि गभर्नमेन्टआ जाहाथे बे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय रौता फरायसालियावहा जा जोंनि क्लासरुमनि जा आंखाल, बे आंखालखौ सुफुंनो थाखाय आं जेनेबा सरकारनिफ्राय खावलायनो थाखाय। बबे थाखोनिफ्राय बबे थाखोसिम फोरोङो? जोंहा बे स्कुलावहा एक्सुवेलि क्लास 6निफ्राय 10सिममोन, दा 10निफ्राय सेकेन्डारि 8 जादों। दा नेक्स्ट जेनेरेसन जि मेट्रिक आनजाद होनानै दा पास जादों, बिथांमोननिखौनो आपग्रेड खालामलांनायनि मोनसे खाबु होदों होननाय खोनानो मोन्दों आरो। बेयाव गासैबो फरायसाफोरखौ फ्रि कर्स गासै फरायसाफोरखौ जोंहा फरायसुलिफोरखौ बेयाव फ्रियैनो होनाय जायो। लेखा कलम बहि आरो जानाय थानाय बे बिसना A to Z आरो बे बिथिङावहा। नाथाय जोंहा आंखाला मा? मेन खोथाया आंखाल जादों दैनि आरो क्लासरुम। दैयाव जोंहा जोबोद आइरन,
बे आइरनावहा माने सानथाम जुदि फिल्टाराव दोनोबा माने इस्निसो रोजाखायो आरो जाहाथे बेखौ नोजोर बोनानै जाहाथे जोंहा रौतायावनो जा सासे EM सार दङ निलुत सार बिथांखौ आं बे मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों जाहाथे सारनि नाजानायाव जाहाथे जोंनि बे दैनि आंखालखौ जाहाथे सुफुंना होगोन आं बेखौ आसा फारिनाय थाबाय सारनिसिम जाहाथे बेखौ साक्सेस जागोन होनना आं आसा फारिनाय थाबाय दा जायगायावनो थाखानाय हिसाबै सारा सम मोनोब्ला जोंनि फरायसालियाव फैनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय बे मिडियाजों बिथांमोननि चेनेलनि गेजेरजों आरो जोंहा नुखादों आरो क्लासरुमनि आंखालखौथ' बुंनोनो जाथावला नुखाबायानोसै बे ग्राउन्डआव माबायदि अबस्था दा बेखौ सुफुंनो थाखाय जोंहा गभर्नमेन्टनि गोनांथि बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि बे जोंनि खुसिनि जिथु दिन जोंहा मेट्रिक आनजादनि एसेबां जेबो खुसि जेरावबो थानो हाया जायखौ जोङो उन्दैनिफ्राय फरायनानै क्लास 10आव मोननाय लोगो लोगोनो मेट्रिक आनजादखौ जों दा बयनिख्रुइ साबसिन माने मोनसे दरखं होनना सानना लायो बे दरखंखौ जोंनि फरायसालिफोरा दा माने बारजोबनो हानायनि थाखाय जोबोद खुसि मोन्दों आरो गोसो गोरबोनिफ्राय आरो